1964 मायथाइयाव तामुलपुर जिल्लानि सेसाफानि पलासगुरि गामिनि रुंसारि खगेन्द्र बसुमतारिया गावनि नखराव शिवशंकर महादेव मन्दिर गायसननानै फुजिबोनाय गोजाम मन्दिरखौ रुंसारि खगेन्द्र बसुमतारिनि फिसाज्ला भैरब बसुमतारिया सिफायनानै गोदानै शिवशंकर महादेव मन्दिर लुफुंदों। भैरब बसुमतारिया शिवशंकर महादेव मन्दिर लुफुंनायाव ओनसोलनि सा 30 सुबुङा रांखावरि, सना आरो सिमेन्ट बायदिनि दान होफादों। बे गोदानै लुफुंफिनजानाय शिवशंकर महादेव मन्दिरखौ दिनै बेखेवनाय हाबाफारि लादों। बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारिया। शिवशंकर महादेव मन्दिरखौ बेखेवनानै होनो मोननानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों बेखेवगिरि रंजाखुंगुर बसुमतारिया। कुमारिघाटा सेसाफानियाव नोंथाङा शिव मन्दिर बेखेवजेनबाय बे समाव गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम आंनि खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। बहुद गोजोननाय मोनदों जोंनि सेसाफानि ओनसोलनि पलासगुरि गामियाव बिथां भैरब बसुमतारिया मोनसे शिव मन्दिर लुफुंनो हानायनि थाखाय। मानोना बिनि बिफाया शिव भक्तमोन। बहुत बोसोरनिफ्रायनो बे दाब दाब जायगायाव शिव बाबानि सोमोन्दै प्रसारबो खालामबोदोंमोन। दा बेबायदिनो किसु जायगायाव बिनि बिफा मावनायनि जायगाफ्राव जों दाबो मन्दिर लुगासिनो दङ। जेसेबां हादों जों लुदों, लुफुंनोबो हादों आरो किसुमान लुगासिनोबो दङ। दा बेखायनो आङो बिनि फिसाला खगेन बसुमतारिनि फिसाला भैरब बसुमतारिखौ आङो आंनि गोसोनिफ्राय जोबोद साबायखर होदों। गावनि हायाव रायजोनि थाखाय मोनसे सेवालय, शिब सेवालय लुफुंनानै होनो हादों। जाय जायगायाव फैनानै गामिनि मानसिफ्रा, खाथि खालानि गामिनि मानसिफ्रा बा बे गामिनि मानसिफ्रा फैनानै जोङो शिब बाबाखौ खुलुमनानै गावनि संसाराव, गावनि जिउआव गोजोननाय लाखिनो हागोन आं बेखौ आसा खालामदों। दा बेनिखायनो आं गले गले आरो बिथांखौ आंनिफ्राय साबायखर बावबावदों। जाहाथे आरो हायोबा बिथांबायदि जों सैत्य सनातननि हिन्दु धर्मनि मानसिफ्रा बिदिनो गामिफ्राव बिदिनो मन्दिरफोर लुफुंनानै लानाया मोजां आरो लुफुंनानै लानांगौ। जाय माने जों धोरोमखौ जों मानिनांगौ। मन्दिरफोरनि गेजेरजों जोङो धोरोमखौ जोङो सिबिनांगौ। जाय धोरोमनि गियानखौ लानानै, आध्यात्मिक गियानखौ लानानै जोङो गावजों लोगोसे जों संसारखौ मोजाङाव दैदेनलांनो हायो। बेखिनिखौनो आं दिनैनि बे मन्दिर लाफुंनाय समाव बुंनाय जाबाय। रायजो राजाखौ मा खावलायो नोंथाङा बेनि सायाव मन्दिराव फैनाय बा नायफैनाय? दा रायजो राजाफ्रा फैनांगौ। जोंनि बे जायगायाव मथा मन्दिर बिदि शिब मन्दिर गैया। रायजोफ्रा फैनानै सहाय खालामनांगौ। एसे एनै सहाय माने खामानिजों, हायोबा आर्थिकजोंबो एसे सहाय खालामनांगौ आरो मन्दिरखौ साबसिन बानायनायनि थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायदों। नोंथांमोना फैनानै मन्दिराव सिबिनायजों लोगोसे मन्दिरनि एसे माबाफोर नांगौ जायोबा बेखौ एसे बुजिनानै थांनानै एसे सहाय खालामलायनानै हायोबा हयथ' जोंहा नैबे भैरब बसुमतारिनि साननाया आरोबाव मोजांसिन जाफुं होननानै आं सानो आरो आं बेखौनो खावलायदों दा रायजो राजाफोरखौ। गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नैबे शिव शंकर ईश्वर महादेवखौ आंनि आफाया 1964 सननिफ्राय बियो सिबिबोदों। बे बुंलांदों थैनि आगोलाव आं जेब्ला थैगोन, आं थैनायनि उनावबो नोंसोरो अरायबो नोंसोर बेबादिनो सिबिनांगोन होननानै आंनि आफाया बुंलांनायलाय आंनि आफाया बे गुरु मन्दिरखौ लुफुंनो हायाखैमोनबाबो आङो सैथोआ देरसिन होननानै आंनि आत्मा गोसोआव जेरैबायदि बेरखांदों आं बेखौ इसोरा आंनो आत्मा गियानाव बुंदों मा नोङो होगोना आंसो नोङो नामल'सो लानांगौ। आंखौ बिदि होननायजों लोगोसे दिनै आंनि आखायाव थाखा फैसा गैयाबाबो आङो नैबे गुरु मन्दिरखौ आङो सेस्था खालामनायजों लोगोसे इसोरा गावसोरनो आंनो बोना होनानै
आं बेखिनिखौ मावफुंनो हादों जाहाथे नै दा खामानिया एसे आद्रा दङ बे एसे आद्राखौबो आं मावफुंजोबगोन आरो बे मावफुंनायनि आगोलाव दिनैनिफ्राय नैबे शिबरात्रिनि आगोलाव थारमाने थिथि गैया होननानै पन्जिकायाव आं मोननायलाय पन्जिका मथे दिनै आं देब देबीखौ गुरु मन्दिराव जिरायनायनि थाखाय आङो रायजो राजा गासिबो भक्त आइ बाबामोनखौबो लोगोसे लानानै आं दिनै गुरु मन्दिर थानसालिखौ जोंनि ओनसोलनिनो मानिजाग्रा रंजा खुंगुर बसुमतारीखौ हांख्रायनानै दिनै मन्दिरखौ दुवार मुखुलि खालामनाय जाबाय आरो जिखिनि खामानि आद्रा दङ बेखिनिखौ आङो नैबे शिबरात्रिनि आगोलाव गासिबो मावफुंनायनि आं बेबस्थाखौ लादों जाहाथे आंनि आफाया जेरैबायदि आंखौ बुंलांदों आं गिदिर नङा इसोरा गिदिर आं जाबाय इसोरा जेरै थिननाय आं इसोरनि सासे जगालि ओंखायनो आं इसोरनि थिननाय बायदिजोंसो आङो दा गिदिंनानै दङ सलायनानै दङ जाहाथे आङो गोलावै आं बिबुंथि लाखिला आङो गुरु मन्दिर थानसालियाव दिनै मन्दिर बेखेवनायजों लोगोसे आङो इसोरनो आं जेरैबायदि सिबियो बेबायदि सिबिनानै गुरु मन्दिराव देब देबीखौ आं जिरायहोनांगौ आंना सम जानानै फैबाय आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै आंनि बिबुंथिखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।